जोंनि दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आरो माइनाव आफादनि दिनैनि बे थामथि सावरायमा मेलनि नैथि साननि थामथि हाबाफारि गेवलां मेलाव दिनै जौसाङावनो जों कुन्जुलता आब'खौ आङो गिबियावनो बाथौ बिबुंसारनि जानानै आं बरायनाय लागोन। खुलुमबाय। आच्छा आब' नोंखौथ' जोङो सासे गेलेगिरि होननानै मोनथिदों, एथलेटिक्स गेलेगिरि खारनाय नङा होनबा? दा बेयाव नोंथाङा गेलेनायनि गेजेरजोंनो जोंनि बाथौ धोरोमनि सोमोन्दै नोंथाङा बेसेबां सानो बेखौ एसे जोंनो फोरमायगोन नामा आब'आ? गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनाय बाहरबाय। बाथौ धोरोमाथ' जोंनि बर'नि बाथौ धोरोम। दिनै बेलेग हारिया बा हारसा बांगाला जेनेकुवा गुलामि जानानै इसोरनि धर्मखौ फालन खालायो, जोंबो बाथौ धर्मखौ गुलामि जानानै दा दावगालांनो नांगौ। लाइमोनफोरा गामि गामि थांनानै किसुमान गामियावहाय बाथौ लायाखै, बेफोर जायगायाव हाबनानै बाथौ सिजु गायसंनांगौ। बेखौनो आंनिफ्राय खामाना खालामदो। मानोना दिनै बाथौआ दिनै अरुणाचल, बेंगल, त्रिपुरा बहुत जायगायावनो बेखावनाय जाबाय। मानोना दिनै आबौ आबौनि दिनावहा बाथौ धोरोमखौ फुजिबोदोंमोन। दा बे बाथौ धोरोमखौ जों आच्छा आब' आं बेयावखिनियाव मोनसे खोथा सोंनो सानदों आरो जेनेबा जोंनि दुलाराय बाथौ गौथुमाथ' 1990 मायथाइयावनो जोनोम जाजेनदोंमोन। बाथौआथ' गुबुन गुबुन बाथौ बिदि दङ दायो बुहुदनो, होमबाबो बे गोबां बाथौफोरनि गेजेरावनो जोङो नैबे जोंनि दुलाराय बाथौ गौथुमखौ 1990 मायथाइयाव जोङो जोनोम होजेनदोंमोन। दा बे जोनोम होजेननाय समावथ' आब'आ एसे मिथिगौमोन एसेबाबो जेनेबा बाथौनि सोमोन्दै ना आं थारमाने आं जोंनि गामि साथियावहा माने बर' गामि गैयामोन। मानोना आं एसामिससो फरायदोंमोन। जोंनि आं जोनोम जानाय जायगायाहै गुबुन हारिनि खाथियावमोन। जोंनि गामियासो बर' गामि, बेवहा बाथौ गैयामोन। आं दा हाबा जानाय जायगायावसो आं बाथौखौ मोनदो। दा साबायखर थादों आब'निसिम जोंनि बे दिनैनि बे दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आरो माइनाव आफादनि जे थामथि जोंनि सावरायमा जथुम बेयो दिनै गेवलां मेल। बे गेवलां मेलाव आब'आ जोंनो गेलेनायजोंबो जे बाथौ धोरोमखौ जोङो फोसावलांनांगौ बेखौ बुंबाय। आं बेखिनियाव आब'खौ गोजोननाय होबाय।